पहला जतन हामबाय सिनी जत मीडिया स्ट्रंग नरब बाक्सा समय तिनी YTF सेंट्रल कमिटी बाय रिंगजांनि मीटिंग ऑफ 5 months of family बागै तिनी YTF सेंट्रल कमिटी नि बिसिंते कायसा मीटिंग बेलाय नांगुमानि रिंगजाखा ओ जागा जत डिस्ट्रिक्ट नि प्रेसिडेंट वाइस प्रेसिडेंट ब्लॉक नि प्रेसिडेंट ब्लॉक वाइस प्रेसिडेंट तै जत एक्टिव वॉरियर्स खाय जों तिनरो मानिको कोटो थांनाय TTADC जनरल इलेक्शन लाइमानि यागोलो अमबायखे वाइनै आचु लायखे आचु लाइमानि बिसिंति मनो जे संसिनि बुबाग्रानो बेलायनो पाइपले हामबाय मारो आसे कलक बिसि आसे कलकनि बिसिंते सिनि बिसि इलेक्शन खायजेङै दंमानि सुप्रीम कोर्ट लराय खायै डेमोक्रेसी ओ तंगै गणतंत्रता करिंमानि बिसिंते बुबाग्रानि चाइ तंबाय तिनि बिसि इलेक्शन नानि थाङै दंमानि कंगनो जों तिनि सिनि जत सिक्ला रकबाय सिनि यूथ रकबाय जों मनो तिनि डिस्कशन खायजाका अ जागाव तिनि तंगो सिनि बिसिंगो सिनि YTF नि इंचार्ज सिनि सार दियमथाय तथा ऑनरेबल MDC तंगो सिनि बिसिंगो YTF नि जनरल सेक्रेटरी बरमगोनां जेम्स देवरमा तथा MDC तंगो सिनि बिसिंगो वेस्ट नि डिस्ट्रिक्ट नि प्रेसिडेंट बरमगोनां जितेन देवरमा तथा सिनि ऑनरेबल MDC तंगो सिनि खवाइनि सिनि डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट बरमगोनां प्रस्मित देवरमा तथा ऑनरेबल MDC तंगो सिनि बिसिंगो ऑनरेबल MDC सुजय उचय तंगो सिनि ऑनरेबल MDC सिनि खत्रजय रियांग अमायखाय जतो जों तिनरा नांगुमानि सिनि सिक्लारक बुबाग्रानि बिसिंतै बाहायके जे नांगुमानि सिनि जे अत्याचार खाय तंमानि जे तिप्रासा एलेकाबो बिसि इलेक्शन यांगै गोबांमा इंफ्रास्ट्रक्चर डेवलपमेंट यांग तंमानि जे फान्ड रक ब्लॉक न तंमानि बिसिबो आब्रनतैनो बसकांगो लराय खायै जों डेमोक्रेसी नि बिसिंतै जों फाइट खायै सिनि बरनो इनजास्टिस नि जस्टिस नानि बागै जों तिनि कक्साब लेखा तै सिनि YTF नि नाहारमुं सुदु अरो तिनि केबनो MLA MDC EMs नामै सिमि खायनिया बुबाग्रानि बिसिंतै तिप्रासारनि गोबांमा बुलुकुरो गबनो पयतसा यांगमानो कन्स्टिट्यूशनल सॉल्यूशन याखबा सिनि नांगुमानि ग्रेटर तिप्रालैंड मो जों बुबाग्रानो याक फलोगै याक सुबावै बनो लगिरवै जों खाय थांनायनि मन तिनि जों समाय थांनायनि बिसिंतै कताल खायै ताइ चिनि जे tripartite agreement तिप्रासा एकॉर्ड जे ब्लॉक नि तंमानि अमनोबो जों until and unless जें कोयासा बुबाग्रानो without any failure जों नुखा गोबांमा लीडरशिप नि बिसिंतै बुबाग्रानो पयतसा रक गोबांमा जों नुमानि यागलो YTF नि बिसिंतै जोंआबो तुरुक तुरुक खाय ताबो ग्रासरूट लेवल तेबो सिनि बरनो कुबुय नांकुकमानि अ हावतामो जों आमनो रनानि जोंताय सायमाननानि आमनो तिनो YTF नो कायसा मेसेज सुइदि पारा कामी आमचयो जे सिनि बुबाग्रा सालबुनुमरुम निनि आनि बागै वान सुगुई जे सामुंखाय तंमानि सामुंनो बुबाग्रानो लगिरवै सामुंखायनानै तिनि YTF रो अबन ति कक्साबलै हामबाय कक सानानै थां आंके नायदि IPF तिरक साकाबो डेट फाइनल ngै मानिया आं वाना जागो जोंतेबो खनाका गोबांमा बरग रक सुप्रीम कोर्ट थांगै अमहायबो फाइल खायका आबो चिनि कुंथाय बारानि बिसिङनो जे बिसि इलेक्शन ताखायदि ADC इलेक्शन डिले खायदिनै आमहाय फाइल पिटिशन खायमो जों नुखा तै साइबो मानो कारण जों आबो सिवो आबो जों ताबो सानाय नाया आबो लुकुरक आस्ते आस्ते तुरकाबो सिनाय दिनै IPF तिफा नोंथों BJP फा नोंथों CPM फा नोंथों कांग्रेस फा नोंथों तामनि बागै बिसि इलेक्शन इंया तामनि बागै तिनि एरियावो तिप्रासन एरियाव तां डेवलपमेंट इंया बरक साव सबका साथ सबका विकास आबो तिनि तिप्रासा एरियाव तां विकास इंया कारण तिनि सोंनुखा बिसि इलेक्शन थांनाय 2016 जेंमानि ताबुकसाक जरांगियाखौ जों नुखा जरावो कोरोना भाइरास नै गोबांमा खायै फुनुक जागा किन्तु ताबुक बो भाइरास दं ताबुक पाहारो एकतानो भाइरास दंगो आ भाइरास संगा थानसा भाइरास आबो प्रमाण थांनाय ADC इलेक्शन जे गोबांमा सानाय साका 28 नि बिसिं 28 तु बुनाय 28 नि बिसिं 30 तु बुनाय फियाबा लुकुरक पाब्लिक रक गोबांमा साका दखल खायनाय फियाबा पाब्लिक तिप्रासारक सि जटिस्ट सिकाताबो जों ताइके बाय दखल खायजागलिया ताइकेबो बाय जों अत्याचार खायजागलिया जों ताबो ताइकेबनो 28 ना थांलिया आबोनो प्रमाण स्राय स्राय के रेखाजे थांनाय ADC इलेक्शन आबो ताइ कुनु कतालका साजानाय को गया आबोनो बुबाग्राबो साका 24 जन MDC मानमान बाय VIP लेवल फिलिंग तंगयावै लुकुरंनि बाय सामुं खायनानि इनि जों जतनो सिनि 24 जना MDC रक एरियावो अंखरै ग्राउन्ड अंखरै पब्लिक बाय 1-in-1 कनेक्शन खाय सामुं खाय दङ हैसे एनजे मानसा खायबो थांनाय कारण टेम्परारि पोस्ट MLA MDC लुकुरंनो बिसि बाबाङै चंगै रहरो अ बिसि बावो
नों पाब्लिक नो तम सेटिस्फेक्शन नै सामुं खायनाय आबो नों एसे जंजाक रिप्रेजेंटेटिव सुङै नों वान सुइ सामुं मा खायनाय हेसि बोबाग्रा बसुंनाबो नों सुंना डाइरेक्शन दो आमबाय सुं तिनि सिनि जत सिक्लार न अमने अवेयरनेस रो जे सुं तांबाया बारा ताबुक बो सामुं तंखो 24 ता सीट मान फाइमान बायनो सुं वर्ल्ड कप ति सैमान याखो हायसि सिनि वर्ल्ड कप ति सनानि जरा तंखो आ जरा सुं सटिक टाइमो बोबाग्रानो लगिरुबै सुं वर्ल्ड कप बोटी सनाय वर्ल्ड कप नि फल बोचाने हने आं लुकुरनो आबो मेसेज नामो सुं हायसि केबा पयतोमा तंनाय बोबाग्रानो बोबाग्रा चिनबाय चबा खायतोमानि